गिर जाएगा रे बाबा। रास्ता पे जा रही थी बेलायथ' दान्दाया गाइस नै नानि हानबाय जोंहा नै गाइस हाननो रोङाखै नैयावनो दं फुला नाथाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेयाव नोंथांखौ बरायनाय थाबाय। गोबाव समनि आं दिनै भिडिअ लाना फैदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था माबायसा जागोन भिडिअखौ नोंथांमोना ससेयाव क्लिपाव नायनानै मिथिखाबाय। अब्लाबो आं भिडिअनि गेजेरजों खोन्थाना होनोसै जों दा फल खानो थांनो नागिरदों सासे नानिजों आंजों। भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था आरोना बारा गोलाव जानाय नङा ससेल' गाइस मानोना गोबावनि उनाव लाबोदोंना बारा सालु जायाखै खुगाया थाङा जादों जियानो जा भिडिअखौ नायलांदो आरोना थौदो बिदिब्ला नागोन गाइस जों फलानो थांदों फल दान्दालाबाय नैयाव दं मोसौ मासे नै ओइ नानिजों थांदो नानि दं सिगाङाव नै आरो मोसौ गोसोम मासे नोंथांमोना नायनो हागोन गाइस नै आरो नैयाव नारें दं नारें ओइलाय नै फला नै गाइस नायनो हागोन नै गाइस नै फला नै आसोल बेरामानो थायो जोंहानिया नै गाइस नायनो हागोन नै मानसिनि मोखां गोसोआ दा नानि लाजिदो नानिया नै गाइस नै खेब नायनो हागोन नोंथांमोना नै थाइजौआनो दं नै खुलुंखैजाबो दं नै जिं मा होनो आरोना गाइस नै खाथियावनो नाय फल ओइजाबो दं ओइनो गोजौआव थाइबा थाइनै ओइजा दं आरो जिंखा गाइस नै फख्रि नै जा माइ दं माइ नै बैग्रि दंफां नै नानि हानबाय जोंहा नै गाइस हाननो रोङाखै नैयावनो दं फला नाथाय नै बोनो हाथारा बोलोआनो गैया बिथांजोआ जाना होबाय र' गाइस र' भिडिअखौ दोनथ'नि बारखि थांसै गाइस आव लामाया नै लामाया नै जा गैला माने लामाखैजा नैजा थांसै हे गिर जाएगा रे बाबा। रास्ता पे जा रही थी बेलायथ' दान्दाया गाइस दान्दा गाइस बारखे फैबाय गाइस जों दा गाइस नेक्सन बे बेराव गैला नामा ओइजा दंफां गाइस ओइयाव दं सन्थासै नै थ' आं लांबाय दं किरा मखै थांगोन आं मा बुस्थुआलाय ओइनो नै गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन जोसा फल गाइस जोसा फल नै आं दा थांसै नै जा हाग्राबारि उपाय गैया जानायनि बाथ्रा मा खालामनो दान्दा लाना थांसै आं नै दा दङ बुजायो नामा थाइथाम दं बेयाव थाइथाम लोगोफोर गयखौ बया खालामबाय दा एसे दानस्रांनांसिगोन र' साननैसो जाना नै बेयाव खैथा थाइसे थाइनै इयाव थाइनै दं बै इनिफ्राय नै मोनसे लोगोफोर जियानो जा र' हानग्रोनि आं दा गाइस आं नै बारिनिफ्राय थाइथाम खाना लाना फैबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय थांफिननोसै जाहा लामाखै थांफिनसैलै बारिखै थांनाया बारा मोखांखौनो सुथ'नाय जायाखै र' खोन्थिगोन आं टेनसन लाना नोंथांमोना नै जाबाय जों गामिनि दलं उपाय गैया औवानि दलं दा आं एसे लाना फैबाय आरोना नै मोनथामखौ बेनिफ्राय एजा नानि सासेया लाना फैबाय बारिखैजा ओमफ्राय सिदाहायनो ओमफ्राय आं लामाखै फैफिनबाय बे मोनथामखौ लानानै आरोना हाननानै जियानो जा भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा आरोना बेनिफ्राय बेसे बुरजा जाखियो सानैजों मैलानानै नायनोसै नोंथांमोना नायलांबाय था बेसे बुरजा जागोन आरोना भिडिअ लायैया गोबाव जाबायना बेनिखायनो बारा खुगाफ्रा थाङा जादों जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नुबाय थानो हासिगोन आरोना दिनैनिफ्राय लोगोफोर जियानो जा फलखौ नायदो नोंथांमोना र' दसे गाइस दसे नै जोंहा नानिया सायबाय दं नै खिन्जाबाय फला नै सायबाय दं नै खिन्जाबाय बिनिफ्राय आरो मखै दंबायो नागिरनो थांबावनि गाइस दान्दा नाङा आं नायग्रोनोसो आंदो दंबासो लाबोगोन आं दान्दाखौ मखै दं माव गैया सननाय जालाय ओइ थाइसे
थाइसेल'सो नुबाय माथो आंलाय बैजालाय नैयाव थाइसेल'सो दं नैयाव ओइनो ना नोंथांमोना नुदों फिसाथारलै बेखौ हानाबाबो जायो आसलथे खान्थालथ' थायाखैना दा खान्थाल गैया खान्थाल गैया नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबायानो जानांगौ भिडिअखौ नायनानै माबायसा मोनखो भिडिअखौ नायनानै एसे मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो मोजां मोनाखैबाबो लाइक खालाम बालु बासायाबाबो मानो होनबा भिडिअआथ' इमान मोजां जाखायाखै आं मिथिखागौ जियानो जा आरो नोंथांमोना साननो हागौ नानिया सोर मिथिगोन लासैनो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों जियानो जा भिडिअखौ लाइक खालामदो मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम आरोना भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेना थादो गुड नाइट जोबनो लागानि फल' खेबसे खिन्थिनोसै लोगोफोर नाय नोंथांमोनानै बिदि जाबाय बिगुरखौ लेमनानै नै बिगुर लेमि नैयो जाबाय बिगुर नै सान्द्रियाव दोनदो नै खादा मा होनबावनो आरोना